सिख्रिजों एकबारे गोदनाखौ थबस्र दानस'थारगोन। अना खानानो बेफोरखौ जों नुजोबदों रायजोफोर, जों प्रमान दङ, जों प्रमान होनो हायो। बालिमारिनि जथिन बसुमतारी होननाय सासे सुबुङा अना खानायैनो गावथार जादों। मोदोमखौ हासोजोबनानै माने संख्रि फुननानै जोंनि इन्दिबि बिदा फंबायखौ माबायदि होसो होसो गावथारदों, बुथारदों, देथारदों, बे जिनिसा इन्दिबि फंबायफोरा बावना थांनो हागौ बेनि साम्प्रदायिकबो जानो हागौ, गावजों गाव मुगैलायनाय, गिलायनाय बे मोनसे फैनो हागौ। बिनि बेफोरबायदि फाग्ला फाग्ला बिबृति होयोब्ला भटनि समाव बा मालाबाफोर समाव जोंहा साम्प्रदायिक असान्थि फैयोब्ला दायनिगिरिया नैबे बनजार नार्जारिया जागोन। दा बिनि जुनैनो जोङो बिपिएफ जिल्ला कमिटिया गाज्रि गाज्रि बिबृति होनाय जानायनि थाखाय जोङो बनजार दैमारिनि एगेन्सै बिनि माखासे गाज्रि गाज्रि बनजार नार्जारिनि एगेन्सै बिनि जे गाज्रि गाज्रि माखासे जेनाखि साम्प्रदायिक जाहां माखासे माबाफोरखौ सहिद परियारखौ बोनाय जोङो थानायाव जोङो एफआइआर होनाय जाबाय। आरो एफआइआर होनाय मथे जोङो प्रसासनखौ बुंदों, बेफोरबादि मानसिनिफ्राय जोङो साबधान जानांगौ आरो बेखौ सान्ति सम्प्रिति दलिय भाबै जेबो जाहाथे सान्ति सम्प्रिति गावबा गाव आवगायलायनो हायो, रायजोफ्राबो बयबो जालायनो हायो, खुनु जाहाथे बेवहाय बुथारलायनाय, सेथारलायनाय, गावलायनाय, दानलायनायनि बाथ्राफ्रा फैया, बेफोरखौ नोजोर होनानै प्रसासना, पुलिस प्रसासना बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांनि जे बिबृति होनाय बिनि सायाव इमिडियेट एक्सन लानांगौ होननानै जोङो दिनै बिथांखौ केस होनाय जाबाय। दाखालि जे 4 नं जन्दुवार ब्लकनि सासे इउपिपिएलनि सापर्टार दावागुरिनि बनजार नार्जारि होननाय इउपिपिएलनि फेसबुक पेजआव जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि, बारग' बिटिसिनि चिफ, बारग' बिटिसिनि सुक्ति सागरखारि आरो गोबां माखासे बिपिएफनि इयुथ आफादनि दैदेनगिरिफोरनि बिरुद्धियै माखासे गाज्रि गाज्रि फेसबुक पेजआव भाइराल खालामदों। बनजार नार्जारि होननाय सासे इउटिउबारा बे बनजार नार्जारिखौ दिनै नोंथांमोननि गेजेरजों गसाइगाव जिल्ला बिपिएफनि जानानै गोख्रोङै जोङो बिथांखौ सोंखारि हरनाय जायो, जाहाथे बिथाङा जेनाखि प्रेस बिबृति होदों फेसबुकआव, हाग्रामा महिलारि बिपिएफ दला मानसि बुथारग्रा दल, बिपिएफआ उमुगनि फिसाज्ला उमुग गामिनि थुमुग गामिनि मानसिखौ गोदना हास'दों, गुलि गावदों, बिनि जोङो आंहा साखि दं, बेफोरबादि होनलायनानै माखासे शहीद परियालखौ राजनितिक लाबालाबनि जुनै बिबृतियाव होनायखौ जोङो बिपिएफनि जानानै सोंख्रियो। बिथाङा गावसिनि इउपिपिएलनि भटनि थाखाय जाहाथे खुनु बर'नि आन्दलन जाजेननायनिफ्राय दासिम जेनाखि शहीद जालांदों, बेफोरनि न'खरखौ इउपिपिएलावनो जा बिपिएफआनो जा खुनु बे न'खराव राजनितिक लाबालाबनि थाखाय आबेगिक जाहोनो जुनै आरो बे बिबृतियाव बजबनो जुनै प्रयजन गैया। बिथाङा बर' आन्दलननि बर'नि जारिमिनखौ बुजिया जानो हागौ। बे समाव बियो बिमानो हाबा जादोंना जायाखै, बिमानि उदैयावनो दंना गैयामोन। घटनाफ्रा बोरै जालांदों, बोरै जालाङा। दिनै बे प्रमद बर'निखौ इउपिपिएलखौ देरहाथारनो जुनै जानला मोनला बर' जारिमिनखौ मिथिया गारा, आन्दलना बोरै जालांदों, बोरै मा जालांदों, सोरनिबा न'खर थैलायनायखौ मिथिया गारा गाज्रि रोखोमै माबा होनायखौ जोङो सोंखोयो। आरो इउपिपिएल गसाइगाव जिल्ला कमिटि, इउपिपिएल जनदुवार ब्लक कमिटिखौ बिथांनि सायाव एक्सन लानो थाखाय जोङो गसाइगाव जिल्ला बिपिएफनि जानानै जोङो अनुरद खालामो। बेबादि मानसि थायोब्ला नोंथांमोनहा भटाव लाभनिफ्राय लसआ बांसिन जागोन। जारनि फले जेराव बड'लेण्ड टाइगार होननाय सासे दंमोन, बिथाङा सिरि थानांबाय। बिराद गाज्रि गाज्रि बिबृति होग्रा बड'लेण्ड टाइगार, अदालगुरि ना बबेनिमोन, फेसबुक होग्रा, बिथांखौ दिनै नुला। थिग बेबादिनो प्रकाश नार्जारिमोन बादि इउपिपिएलनि जानाय जायै बिबृति होनानै इउपिपिएलखौ दोबै लांहोनायनि थाखाय इउपिपिएलनिफ्राय दिनै बिथांमोना नुला, महरखौबो नुला, बायरालबो जाला। रंगुलमोन बादि बिबृति होग्रा दिनै ओंखारला। आरो दिनै बे बड'लेण्ड टाइगार बादि दिनै जोंनि गसाइगाव महकुमायावनो सासे जाम्बा जाम्बा बेसेबां गोरों, इउपिपिएलआ सरखार दाफिनाब्ला गावनि आखाइखौ दानस'ना लागोन होनना बुंलायनाय जों नेगासिनो दङ। 2 मासल'सै, 2 मासनि उनावनो बिनि आखाइया गाव दानस'ना लानांसिगोन, बेखौ जों आसा खालामो। साख्रिनि खोथाव बुंदों बियो, प्रमद बर'आ साख्रि होजोब्बाय, थाखा फैसा गरसेबो लाजासिनो। बे परम्परागत साख्रिया ब्रेनिया मोनदों, बे अभाबमोन। हाग्रामा महिलारिनि टाइमाव बेबादि अभाबखौ खालामबोआखैमोन। दा दिनै खय बोसोर मास्टार गैयालाबानो खासियाबारि स्कुल, बसगाव स्कुल, मथामबिल स्कुल, गसाइगाव साब डिभिजनाव जेसेबां स्कुल दं बे खबर लाथों। बर' मिडियामानो हक, एसामिस मिडियाम, मास्टार गैयालाबानो मा खय बोसोर फरिखा होनांखो। दिनै बेखौ बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बिपिएफनि काउन्सिलनि दैदेनगिरि, अपजिसनाव थानाय गासैबो जुथाय नारसिनलायनायाव आसाम सरकारनिफ्राय स्पेसियेल टेट खुंनानै दिनै बे माखासेफोरखौ मास्टारनि अभाबफोरखौ सुफुंनो हादों। मेरिट बोसोरसे जेरै आसामा लादों, बेबादिनो बहायबो थांदों। होनांगौ आरो अनेक दंबावो, खिन्थु बे मावथों। बेथ' सुक्तियावनो सुक्तियाव दंमोन भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामजोबनाय सुक्तियाव दङ। बे सुक्तिनि मथे दिनै मानो होनबा बबे सुक्तिनि बबे दफाया मावफुंजादों, बेखौ बे नार्जारि जाम्बाया बुंथों। कय नम्बर जारागुरि बादियाव सुक्तियाव दंमोन मामा अर्गेनिक हासार फेक्टरि होननाय, माब्ला जागोन? दिनै बिटिसि सुक्तिखौ असान्ति सुक्तिमोन होनना बुंदों बे बुरबकआ। दिनै असान्तिया सोर खालामदों? पूर्बजरायाव दिनै बर'खौनो होखारनाय बे सान्ति ना असान्ति? प्रमद बर' जानायनिफ्राय दिनै साथाम साब्रैसो शहीद जाबोनांदों। जों सानो दिनैसिम बर' जातिनि थाखाय जाय जाय सोरबा इउपिपिएल जानानै हक, बिपिएफ जाना हक, जिखुनु दलनि जाना हक शहीद जादोंब्ला बे शहीदनि न'खरफोरनि आबेगिक नोंनि लाबालाबनि जुनै बेवहाय नोङो न'खरखौ बोफानांगौनि लाब गैया, बेखौ अधिकार होआखै। नों मा रोखोमै भट आदाय खालामनानै देरहायो नोंनि खोथा। थैनाय न'खरफोरनो जोङो कम्पेनसेसनखौ जों लुबैजोबो, बेफोरखौसो जोङो हास्थायो। दिनै सोरखौबा गावथारदों, थमुक गावथारदों, बेबादिखौ बुङोब्ला जोंनाव सोंफै। बे बुरबगा गसाइगाव बादियाव साब डिभिजनाव जेसेबां घटना जादों, घटनानि गासिबोनि गुदियाव सोर सोर दङ, बोरै दं, जों बेफोरखौ रायखाङा। बेफोरखौ रायखांनानै भट आदाय खालामनायनि प्रयजन गैया। दा दिनै ओंखायनो इउपिपिएलआ बेबादि मानसिखौ दलनिफ्राय होख्लायनानै दलखौ साबलम्बि खालाम, नङाब्ला नोंथांमोना बेबादि बुंनानै जे जोंहा भट मोनगोन, मोजां मोनगोन, बे नङा। बे नार्जारिनि बिबुंथिजों दिनैहाय जोंनि साब डिभिजनाव भबिसराव साम्प्रदायिकबो जानो हागौ, गावजों गाव मुगैलायनाय, गिलायनाय बे मोनसे फैनो हागौ। बिनि बेफोरबायदि फाग्ला फाग्ला बिबुंथि होयोब्ला भटनि समाव बा मालाबाफोर समाव जोंहा साम्प्रदायिक असान्थि फैयोब्ला दायनिगिरिया नैबे बनजार नार्जारिया जागोन। दा बिनि जुनैनो जोङो बिपिएफ जिल्ला कमिटिया गाज्रि गाज्रि बिबुंथि होनाय जानायनि थाखाय जोङो बनजार दैमारिनि एगेन्सै बिनि माखासे गाज्रि गाज्रि बनजार नार्जारिनि एगेन्सै बिनि जे गाज्रि गाज्रि माखासे जेनाखि साम्प्रदायिक जाहां माखासे माबाफोरखौ सय फरियालखौ जोङो थानायाव जोङो एफआइआर होनाय जाबाय। आरो एफआइआर होनाय बायदि जोङो प्रसासनखौ बुंदों, बेफोरबादि मानसिनिफ्राय जोङो साबधान जानांगौ आरो बेखौ सान्ति सम्प्रिति दलियबाबो जेबो जाहाथे सान्ति सम्प्रिति गावबा गाव आवगायलायनो हायो, रायजोफ्राबो बयबो जालायनो हायो, खुनु जाहाथे बेवहाय बुथारलायनाय, सेथारलायनाय, गावलायनाय, दानलायनायनि बाथ्राफ्रा फैया। बेफोरखौ नोजोर होनानै प्रसासना, पुलिस प्रसासना बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांनि जे बिबुंथि होनाय बिनि सायाव इमिडियेट एक्सन लानांगौ होननानै जोङो दिनै बिथांखौ केस होनाय जाबाय।